ABCD खौ सोदो मोनफ्रोमबो फारि फारि सो बे मा W रे W आ बबेयाव थायो नायदो बे माने बे थाखै बे मा जुस J for जुस बास जेनि जायगायाव दोनदो मायाव सोखो नोंलाय जुसखौलाय जाबाय बे मा B आ बबेयाव दङ जायगाया नायदो B दे सोबावदो दाना जाबाय जासिगोन बियो बे मा मायो E elephant elephant दे बे दे E for elephant fish F for fish दे F बुं दे इमाय L for lion ना बेनिफ्राय G ना G आ मा जायो हा G God बे मा A आ मा जायो आपेल बे मा जेब्रा दे खोन्थैलाय दिन्थिदो दे बे मा umbrella U for umbrella बे मा C बे मा मानो उल्था खालामखो बानायफिन मोजां खालामफिन बास बे मा बियो S बेलाय मा पिकक दे बेनिफ्राय बे मा Y आइसक्रिम I for आइसक्रिम दे O orange बे मा Q जों मा जायो V R ओमफ्राय R जों मा जायो T जों मा जायो ट्राक K जों मा जायो काइट दे X जाजोब्बायना ग्रोब जाजोब्बाय नै नोंना जाजोब्बाय नोंना दाना जों बेखौ A for आपेलखौ बुंसिगोन